जों थाबायनो मोनानो नांगोलनि मानसिया आंखौ थाबाय होआनो जोंखौ होनानैबो ना दखान मोनसे दंमोन ओमफ्राय बे हनै हबो बुंहैदों लामाबो हगारा बारबो हगारा सिमोनबो हगारा होननानै बुंलांबाय ओमफ्राय दिनैमोन नोंसोर नैबे बुनथुङा दंना गैया जोंबादि मानसिखौ बेबादि भाषाजों बुंनो असभ्यफोर गियान गैयिफोर लाजिनाय गैया नोंसिनो हेलौ लोगोफोर नोंथांमोन बयखौबो बे गोदान भिडिअआवहाय आंनि गोसो गोरबोजों बरायबाय लोगोफोर नोंथांमोना थाम्बनेल टाइटेलाव बेजों लोगोसे ससे इन्ट्र भिडिअ नुनानै मिथिखाबाय नङा होमबा बे भिडिअआ जाहैबाय गोबां ससियेल मिडियाआवहाय भाइराल जागासिनो माने भाइराल जादों आरोखि लोगोफोर अब्ला लोगोफोर नोंथांमोना थांनाय समाव नुदोंमोन बे सासे आइजोआ जेन माबा गाव इउपिपिएलनि मानसिखाय बा दायो बिपि बा देरहानायखाय गावखौ लामा हगाराखै होथेदों होननानै बिथाङा गोबां रुखु रुखु गाबनानै ससियेल मिडियाआव फैदों नङा होमबा बा ससियेल मिडियाआवहाय होदों आरो बेजों लोगोसे जोंनि बर'नि बड'लेण्ड रादाब ना बड'लेण्ड बुब्लि बेवहायबो बै आइजोखौ हगारनायखौ माने आइजोनि भिडिअखौहाय हगारनायखौ जों नुनो मोन्दों नङा होमबा दा आङो मैया जोबोद माने सानदोंमोन एथ'ग्राब माने बिपिएफ पार्टिया गुन्दागिरि जाबायना सासे आइजोखौहाय बेफोरबायदि लामा होथेनो लाजियाखसै नामा सरकारानो दिनै सुरु जाहांबाय बेयावनो बेफोरबायदि खालामोब्ला मा जालांगोन उननि फैबाय थानाय समाव होननानै आं सानदोंमोन नोंथांमोनाबो हय गोबाङा बेफोरबायदि सानदोंमोन जानांगौ नङा होमबा आरो लोगोफोर आङो दिनैनि थारिखआवहाय नुफिननो मोनबाय दे बै जाय बिक्ति माने बैसो जानाय नङा होमबा बिथाङा मोजाङै क्लियारिफिकेसन होफैदों नोंथांमोना भिडिअखौ नैबे आइजो बुंनायखौ नायग्रो बिनि उनावहाय बै जोंहा सासे बैसो जानाय आदै सोमोन्दो लानोसै आं नङा होमबा आदै बिथांमोन बायदिया दिनैनि दिनाव फुल क्लियारिफिकेसन होफैदों बा ससियेल मिडियाआव फैनो गोनां जादों जों थाबायनो मोनानो हेलौ लोगोफोर नै नांगोलनि मानसिया आंखौ थाबाय होआनो जोंखौ थाबाय होआनो इउपिपिएलनि मानसिखौ थाबाय होआनो आंखौ लामा होथेदों रायफैबावदोंसो खानजाबदिया आंखौ जों थाबायनो मोनानो अब्ला लोगोफोर नोंथांमोना नैबे जोंहा सासे आइजोआ रुखु रुखु गाबनाय भिडिअखौ नुबाय नङा होमबा दायो बेखौ लानानैहाय जाय बिक्ति बुंजाग्रा नङा होमबा आं मालाब्लाबो बुङाखै बा बैफोरबायदि खालामाखै होननानै माने माबायदि अबस्थामोन माबायदि लामामोन माबायदि बै आइजोआ मा बुंनानै थांनाय नोंथांमोनहा जोबजासिम नाय ओमफ्राय कमेन्ट खालामनो दाबाव आङोथ' सानदोंमोन जोंहा बिपिएफ बा माब्रै जोंहा इउपिपिएलनि मानसि बा गावजों गाव बर'जों बर' मानो बैफोरबायदि खालामदों मानो बैफोरबायदि आंथ' सानदोंमोन केस हो नङा होमबा बै आइजोजों आङो गोबां मदद खालामदोंमोन नाथाय दिनैनि दिनाव बैफोरबायदि जोंहा नैबे आदैया फैना बुंफैनायखौ नुनानै आं उल्थासो जोंदों बै आइजोनि सायाव बर'जों बर' मानो बैफोरबायदि जालायनांगौ मानो एना एनि जानांगौ जाम्बिना माथो दिनैनि दिनाव बै आदैमोना लाजि फोनांजानायनि थाखाय उल्था केस होयोब्ला बै आइजोआ बारग'नाय नङा बेखौसो आङो सानो बेखौसो नुहुरदों नोंथांमोना अब्ला बे आदैया मा बुंदों गोबां मानसिया नुबायबो जानांगौ नुवाखैबा जोबजासिम गोसो होना खोनासंना नायनानै कमेन्ट खालाम मा बुंदों बे आदैया ओमफ्राय दा जानाय जाथाया नैबे आदैजों जादोंमोन ओमफ्राय दा थारैनो माब्रै बेवहाय मैयानि जे जोङो मोनसे जाथाय नुदों दा बेयो जाथाया माबायदि बेबायदि जानो मोनखो नैबे मालिक बाजार बे ओरैबायदि जादों फोथायहैनाय नै बेयाव ना फानलादों मैयाहाय बिसोरो आं नैबाव गसंदों राजबंसि हिनजाव सासे दंमोन बे गैले दा ओमफ्राय जों बे नाखौ नायलायदों बे नायलायनायाव बे बबेनिफ्राय बाइक साबोखो जों बेखौ मिथिया होनानैबो ना दखान मोनसे दंमोन ओमफ्राय बे हनै हबो बुंहैदों लामाबो हगारा बारबो हगारा सिमोनबो हगारा होननानै बुंलांबाय ओमफ्राय जों नैबे बोराय साजोंबो गोबां दङ जों बेखौ दान्दिसे रायज्लायग्रोदों माहायनि मानसिरा बेलाय होननानै नैबे बिथांमोनजों ज' बुंदों है नोंसोर लागोननि खारा होनना ओमफ्राय बे बुंदों आं मोजां नायसनस्लाब रोङासैलै मानसियाखौ बे आमोखाने ना औ होनलायना ओमफ्राय बिदिनो जों नारा नाथा रायलायना आंनि बिहावथार नालाय आङो बिहामजो बै सुलांबायना हनै दोंनै लामाबो हगारा बालबो हगारा होननानैहाय बेयाव लाजिनाय हाबनानै होसोलांबाय हनै हबो नालाय बेनो आं बुंहैदों ओइ मेल'निमोन
नोंसोर नैबे गुन्थुङा दंना गैया जोंबादि मानसिखौ बेबादि भाषाजों बुंनो असभ्यफोर गियान गैयिफोर लाजिनाय गैया नोंसिनो गुन्थुं गैया नोंसिनो मा टाइपनि मानसि नोंसोरलाय होननानै आं रायना ओंखारलांनानै दा आंबो मिया बड'लेण्ड बुब्लियाव नुदों माबा ट्रेक्टरनिनो UPPLनि लामा हगाराखै मा हगाराखैसो जोंखौ बुंबाय आं ओरै मोखां नै बेजोंहाय नै थांनाया बिसोरो ओरै बेयाव आंनियाव राजबंसि हिनजाव दंमोन बे गैया बिथाङा ओमफ्राय नै बिसोरो बेयाव ग्रोनलाय औ ओमफ्राय नै बहायबो दखान ओरै फैनानै बे ओरै थांबाय बे भाषाखौ बेयाव हबो बुंबाय नै बेयावहाय एब्रे लांनानै बिराद असभ्य रावनि जादों बियो बे सासे हिनजाव फिसा जानानै जोंबादि बोराइसाखौ सिमोन बाल सुनाया बे अगियाननि रावाव थांदों बे बिदि बुंनो नाङामोन जोंनि बाव ट्रेक्टर नांगोलनि जालायखाखै ट्रेक्टर नांगोल जालायनाय बिनिसो खोथा बियो मा बुंनानैहाय ट्रेक्टर नांगोल बुंखो बे बिनाव थाथोंलाय बे फामा आं बेखौ हले खोमा हमो आंनो फारनैबो ट्रेक्टर नांगोलनि बाथ्रा गैया बिदि रायनानै आं सिमोन सुजानैनो ओरै थांबाय ओमफ्राय बियो दानिया आंखौ खानसाबुदि माबा ट्रेक्टरनि मानसिखौ नांगोलनि मानसिया लामा बेंथेदों मा बेंथेदों होदों दा बेखौथ' आंबो फिनाय होनांगोन ना आं सासे बोराइसा जानानै बेथ' अगियाननि राव बाहायदों आंजों नैबेयाव बुंलांदों लामाबो हगारा बारबो हगारा सिंबो हगारा होलांदों नै बेनि रागाव आं दा फिनाय होफिननांबायलै फदै औ नायहोनाय ओंखारगोला नै बिसोरो सासे बोराइसा मानसि मैयानि आंनि बुंनाया बेनो औ बे जानाय जाथाया माने खैथासो टाइमाव बेयो 5थासो जाबायमोनलै ने 5थासो जाबायमोन बेलासि बायमोन औ बेलासि खासै ना बुहुर बायनाय बेवहाय ग्रोन ना दखानसो बेहा नैबेयावबो दं नैबेयाव बयलार दांग्रा दङ बिसोरो गैया औ दा थारैनो नोङो गोबां रायजो राजाखौ ओरैहाय मा खावलायगोन जेनेबा गोबां मानसिया मिसआन्डारस्टेन्डिं बुजिनानै दङ थारैनो बे जाथाया बबे जायगायाव जामारदों बे जायगाया नैबे मालिबिथा बाजाराव ना बाजाराव ओमफ्राय आं बेखौनो खावलायहरदों बे प्रेस मिडियानि जुगिदै जोंनि बोराइया बेबायदि बुंजायोब्ला माबायदि राग दावखोयो बेखौ रायजो राजाबो मिथिगोन खोमा बेखौ आं खावलायनाय थाहरबाय बिनि भाषाया दोंनैया गाज्रिथार जादों औ सिमोन बाल होनना बुंदों बेखौ बुंहरखाबायानो बेखौ अननानै रायजो राजा जेखौ नंगौ बेखौ बुंनांबाय आं बोराइसाब्लाबो आं बिनि बिहावखा गामिनि ओमफ्राय आंखौ खानसाबुदि मा बुदि होनलायनानै बे ओरैबायदि माबा मा होनदों बड'लेण्ड बुब्लियाव हरनायखाय आं दा बेखौ होबथिनांगौ गोनाङाव जादों साखि दं हनै मैयाहाय थारैनो बिथाङा दे बुंदों गाबनानै औ गाबनानै मानसिया लामा हगाराखै औ थारैनो बिनि सायाव आदैया मा बुङो आं बे लामा हगाराखै मायाखै नै बे फाब नांगोन बे गथ' गथाय आं बेखौ बुंनांगौ गोनाङाव थाबाय हनै दा बियो गोदोबो बे सासे न'खरगिरि जानानै फिसा फिसौखौ गारना थांखानाय मानसिलै बियो माखासे रागबो जोंखाङो आं बेखौ गोसोखांब्ला बिनिखायनो बे भाषाखौ बे आंखौ बुंनो हादों बेनो केरेक्टारा बेबायदिबो दङ आं दा हमबाय बे गानब्ला बे गावनो दाय मावनानै साला जोंखौसो नाम मुङा सुयैहाय बुंनो हादोंब्ला बिनि अनगायै बुंहरनांगौ जेबो गैलिया आंहा मिडियानि गेजेरावहाय बाथ्रा बुंना लानो बे बिनाव थाथों औ दरखार जायोब्ला उनाव होबावनांगौब्ला लिंहरबावगोन आं बे जायगायाव दखान होयो जोंथ' ओरैनिफ्राय गारि सालायना थांदोंमोन इयो गथ' मा जाहैदों मा जाहैयाखै जोंथ' मिथियाखै जाहैबाय जोंथ' भिडिअ दानायावहाय गिर जायो माने जों बिदियावहाय नाहरनाय जायाखै आरो दा मिथिनानै लागोन नैबे आब'नाव बेखौलाय आब'आ दा मैयानि जाथाय जे जानानै थांबाय बे ना बाजार एबा दखानावहाय दा बेवहाय नोङो मा बुंदों फिर लामानि माबा नालाय फिर जानायजों बिदि जादों खोमा मिथिलाय लांला जोङो 4टा 5टा टाइमावहाय फिर जायोना बाजारावहाय माबायदि मानसि जायो मानसि बुरजा जायो फिर जायो एकदम बिहिर जायोना बेदर एरि लांफैनाय ना लांफैनाय फिर जायोना माबायदि बिहिर मानसि जायो बिहिर जायो अनेक मानसिफोर फैयोना नायस्लाबनोबो हाया मानसिखौ माबायदि मानसिफोर बेदर लांनो फैयो जोंथ' डिउटि खालामस्लाबनो हाया जाहैबाय मानसिया माने फुरा बिहिर जायो आरो बिहिर जायो अमा बेदर बाजार नै आदानावनो फुंनिफ्राय एसे डाउन जायो आरो फुंनिफ्राय 9टानिफ्राय 10टासिम ओमफ्राय 11टा 12टासिमा डाउन जाफिनो ओमफ्राय 1टानिफ्राय आरो मानसि जाफिनलायबाय आरो जेनेबा बे जे 3टा बा 4टा बेलासिनि बे टाइमाव माबायदि मानसि जायो बे ना बाजाराव ना बाजाराथ' बे समाव भिरानो जायो एकदम बिहिर औ मालाबा जायो मालाबा जाया गदाय जाबाय थाया आरोखि
अब्ला लोगोफोर नोंथांमोना आदै बुंनायखौबो नुखाबाय आरो नोंथांमोना जोबनायाव मा सानो कमेन्ट खालामदो आरो भिडिअखौ हाजासे शेयार खालाम जाहाथे बैसोरबायदि मानसिफ्रा माने गावजों गाव हिंसा जालायनाय गावजों गाव हेबलायलायनाय गावजों गाव फानलायलायनाय बैफोरबायदिनिफ्राय जों बयबो गोजोनाव था जों बयबो खौसे जानांगौ जों बयबो जयै दानांगौ बा जयै संसार जालांनांगौ नङा होमबा थेंक इउ सो माच फर वाचिं माय भिडिअ लाभ यू ऑल बाय बाय